Rolling camera action थाबायबो हेलौ लोगोफोर गिबियावनो खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोना सोर मैदुमनि फेमिलि नायनो होनबाय थायो नङा होमबा फेमिलिथ' आङो सिगाङाव देखायबाय खिन्थु आंनि हिन्जाव नुवाखै गथ' गथाय नुवाखै किसुमाना ओरैबायदि आंखौ कमेन्ट खालामबाय थायो आदा नों माला देखायगोन बाजैखौ नङा होमबा आङो न'आव फैदोंमोन मैया आङो एबारावहाय देखायसिगोन जाहैबाय बाजैया माबायदि नङा होमबा बुरिबाय बाजैया खिथिसिगोन आङो जोंहानि न' नङा होमबा नैबे बोराय रायसो आरोना जोंहा न'आ नैबेलाय इन्जुरनि न'आवसो थायो नङा होमबा एलायथो मा जाखो नै मा गोबाखोना माखो नोङो मानोथो गाङाखै मानोथो लोंनांगौ गाबनायाव नोङो दै होयो नामा फिसाजोआ बुजादों माबाजों बिमाजों मिथिबायना बिमाया थाम होदों ओंखायनो गाबदों दा बेनो रायजो राजा नोंथांमोन आङो देखायगासिनो नै बाजैखौहाय माबायदि नुयो कमेन्टआव खोन्थाहर एसे जोङो माबायावहाय ओइ बिखुनजोनि न'आवहाय थांनो नागिरदों आंथ' माने गुवाहाटियाव थांफिनगोन दा मोना थांनो हागौ आङो दा थांफानो होनदों बिखुनजोनि न'सिम नङा होमबा दा गावसिनि न'आव थालांसिगोन बिसोरो आंहाथ' गुवाहाटि खारनांगौ बेनो आङो खोन्थाबाय नै आं न'खौबो खोन्थानोसै आरो नैबेलाय रायजो राजा नोंथांमोन जोंहानि न'आ नै ओरै गंसे गभर्नमेन्टनि मोननाय आरोना नैबे ओमफ्रायसो ओरै गंसे ओरै ओमफ्रायसो नैबेहाय आं थायो आरो नैबे गंसे आरोना नैबे गोथांथां बिराद मोजां नुदों नङा होमबा नैबेवहाय आं थायो दै नैबे मोनसेयाव आं थायो ओमफ्राय नैबे गंसे ओमफ्रायसो नैबे मोनसे बेबो अलमस्ट कमप्लिटआनो बेबो न'आ आरो नैबे मोनसे नैबेखौ प्लास्टार सास्टार होथ'वाखै नाथाय मोजां साजायदों बेखौबो ओमफ्रायसो नैबे आंनि गारि FZ A16 आजि 4 बोसोर जाबाय बे गारिखौ बायनाया नाथाय आंखौ फानबाय होननानै सानोमोन मानसिफोर सोंबाय फानबायलां होनोमोन आङो ओमफ्राय दंमोन आरोना आङो माबायाव सेल्फ ड्राइभिंआवहाय आङो होनानै होदोंमोन बेखौ माने माबा रेन्टआव होदोंमोन आङो साखा थाखा जामजोब्बाय 4 बोसोर जाबाय गारिया ओमफ्राय ओरै दङ जाहैबाय फिफानि बुलेट नैबे जाहैबाय बाबानि बुलेट नैबे ग्लेमार डेन्जार खारो दाबो मिथिबाय बैसो जाबाय बेना गारिया ओमफ्राय बेनो जिखुनु जाया नै हाबखोमानानै दङ दां मिथिबाय नोंस्रा बाजैया मिथिबायना सोर नायनो गोसो जायोमोन हाबखोमानानै दङ बायदि खारखोमादोंना बियो मिथिबाय नालाय नै माबा दख'नासो गानगासिनो दङ जिखुनु जाया नैबे जोंहानि रुम आरोना नैबे गारबो ओरै देखायनोसै दिनै आं नोंखौ मिथिबाय नै नायदो रायजो राजा नोंथांमोन नै बे आंनि जाहैबाय आंनि हिन्जाव मिथिबाय नै रायजो राजाफोर बेलाय नोङो बाजैखौ नायनो होनबाय थानाय जाय होनदोंमोन नै बेनो आरोना नैबे मोजाङै नायनानै ला खोमसि नुदों नैबे जाहैबाय आंनि डार्लिं मिथिबाय बेनो जिखुनु जाया मोजां नायनानै ला मानसिखौ मालाबाफोर लामायावहाय लोगो मोनबा रायलाय नै मोजां थाबायब्रा स्ल' मसन थाबायदो होनो स्ल' मसन बोना होनां दे थाबायबो बै सासे बुलेट मालिकआ ओंखारलांदों ओरैजाय बुलेट मालिक ओमफ्रायसो नैबे आंनि फिसाजो मामि मानो गाबाय माया बुदों ओमफ्राय नैबे आंनि बिमा ओमफ्राय नैबे फिसाजो दा जोङो ओंखारबाय आलासि जानो दा होलांसिगोन जोङो नङा होमबा बिमानि न'आव थांनो मोनगोन माबायदि मोनदों गोसोखौ मा खोमसि जायोब्रा केमेराफ्राबो माबायदि मोनदों गोजोनजोबथारदों बरिया दा बेनो लोगोफोर नोंथांमोना नुबाय कमेन्ट खालामहर आङो दा मोनायाव होसिगोन आरामसे नैबेलाय मिनिबावबायसो ओरै मानो मिनिखो नोंसोर जेनेबा मानो मिनिखो गय बागान दङलै नै ओरै गय बागान ओरै गय बागानजों ओरै नै गय बागान जोंहा बारिया माने गय बागानजों आरोना नै ओरै लामासिम गय बागान नैबे लामा ओमफ्राय बैहाय नै बाउन्डारियाव वाटार साप्लाइ दंबावोसो नै नुवाखै दा बेनो नैबे गंसेल'थारसै न'आ बेखौल' लुनो हायाखै ओंखाम संग्रा जानानै थाबाय बे सिगांनि न'मोन आरोना बेखौ ओरैजायबो ओरैथ' सारिय'फाले फाखायानो जाजोब्बाय गंसे गंनै गंथाम एबार नैबेवहाय गंसे होबावनो हाबानो गैला मानसि थाग्रायासो गैला आंहाबो गुवाहाटियाव न' लुबाय दङ गुवाहाटियावसो लांजोबसै फेमिलिखौ ओमफ्राय बेवहाय बिमा बिफासो थालांगोन ओरैजाय बे गंथाम गाहाम न'आवलाय सोर थाबावगोन दा
ओरैबो बैनाबो सानजाहानियाबो मोननै रुम बेबो मोननै रुम आरो नैबे मोनसे रुम मोनबा रुम फाग्लासो थाग्रायानो गैया दा दा बेनो रायजो राजा नोंथांमोन दिनै देखायबाय दिनैनिफ्राय बाजैया मालाबा ब्लगाव फैसिगोन जाहैबाय आङो होन्दोंमोन ना 10,000 कमप्लिट जाबा देखायगोन होननानै दा जाबाय होमबा देखायबाय बाय बाय